हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो आंहा हास्थायबाय लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा मा होनना बुङो आङो नैबे भैरबकुन्दनि साखाथिजों बोहैलांनाय धनस्रि दै बे धनस्रि दैनि साखाथियाव दंफैयो बेनिफ्राय आरो बेयाव माखासे खामानि लानानै फैदों आरो बेयावनो जोङो माखासे लोगोफोर दङ आङो बेयावनो दान्दिसे भिडिअ खालामबाय लोगोफोर आङो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरोना लोगोफोर आरो आंजों लोगोसे खैजोन मानसिफोर दङ आरो आं बिथांमोनखौबो दिन्थिनो हास्थायगोन नोंथांमोननो आरो जोंहा बे जायगायानो जाबाय बावैसो सिगां जोंहा जि भारत सरकारनि थांखि बायदियै आसाम सरकार आरो बिटिआर सरकार जि वर्ल्ड रेकर्डनि जि बिफां गायनाय हाबाफारि लादोंमोन नैबे जायगानि साखाथियाव दंफैयो आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरो दंफाङा माबायदि जानानै दङ आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिनो हास्थायगोन आरोना लोगोफोर बेनिफ्राय आरो जोङो मा खामानियाव फैदों आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन नायलांबाय था लोगोफोर फैदों बिदिब्ला आंजों लोगोसे नै बिदि दे नै माबायदि नायदो नै दिनै दैया धनस्रि दैया नै बिथिं गाहायाव नै बिदि आरो ना बिराद दाहार दैया खिन्थु नुनायाव बारनो हागोन बायदि नुदों खिन्थु बारनो हाया दे बिदिखौ हाग्राफोरा हागोन नाथाय जों हानाय नङा बारनो आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन लोगोफोर बिदिनो नायलांबाय था आरोना खासिबारि हाग्रा गोजा जायगाया बेयावनो मोनसे थांखियाव फैदों जोङो माने आं हारसिंल' नङा लोगोफोर दङ गोबांनो ओमफ्राय आं दा लोगोफोरखौ जमा जायोब्ला दिन्थिनो नाजागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर बेनिफ्राय नै बिथिं जा माखासे लोगोफोरा सिगांथिं थाबायलांबाय थादों आङो बेखौबो दिन्थिनो नाजागोन दैयाथ' ओरैबायदि मोजां लोगोफोर गुसु आरोना धनस्रि दैनि दै बियो ओरैबायदि गुसु आरामले खासि बिबार ओरैबायदि बार ख्लो ख्लो बार नायदो लोगोफोर जायगाया ओरैबायदि समायना रमायना नै मा होनना बुङो हाजो जिं जिं हाजो साखाथि बिथिं दंफां लाइफां सारि सारि आरोना जोंहा जिथुनाखि फेरेंगा जेफेमसिनि साखाथियाव जोङो दंफैयो नैबेयाव नै जायगाखौ नायदो लोगोफोर माबायदि बेनिफ्राय दाखालि बावैनो जोंहा नैबेफोराव बिफां गायदोंमोन आरोना आसाम सरकारा मा होनना बुङो वर्ल्ड रेकर्ड खालामदोंमोन ना बिफां गायनानै आसाम सरकारा नैबेयावनो गायदोंमोन आरोना लोगोफोरनो दा ओमफ्राय बिनि साखाथियावनो ओरै खोलागालाव माने मोनसे कम्पानि मा होनना बुङो मैदेर एग्र'टुरिजम होननाय मोनसे थारमाने कम्पानि गोदानै खुलिदों नैबेयाव माखासे सिगांनिफ्रायनो हा आवग्रिनानै दोननाय दंमोन बेयावनो दसे नायथिंनो फैनायमोन आरोना जायगाया ओरैबायदि समायना लोगोफोर नायदो नै मा होनना बुङो 10 लाख फुलि गायनाय जायगाया नैबेयावनोमोन दै लोगोफोर अमृत बृक्षा आन्दलन दंफां गायनाया नैबेयावनोमोन आरोना लोगोफोर नै अमृत बृक्षा आन्दलन दंफां गायनाया नै बिफांफोरा नै माबायदि जानानै दं नायनानै ला लोगोफोर माखासे थांगोन माखासे थैगोन गायनाया खिन्थु मोजां गायाखैना मोजां गायनाय मालाय थांगौमोनदां नै खिन्थु दा बेखौ जोथोन लानायनि बिराद गोनांथि आरोना जुदि जोथोन लायाबा खिन्थु फांसेबो दंफाङा थांनाय नङा आरो नैबेफोराव नै लोगोफोरा नै बलेर'आव बा ओरैबायदि VIP हाग्रा गेजेराव बिथांमोना नायलाय नै हाग्राबारियाव मा थांखि लानानै नोंथांमोना बलेर' लालायनानै फैखो दिनै जोंनि थांखिया बेयाव दंफां लाइफां गायनानै मैदेर मोसा गासैबो जिरायनो हानाय बिदि थांखिनिफ्राय मानसिनि माबायाव जिउआव बार अक्सिजेन मोननायनि थाखाय जोङो बे थांखि लादों मानसिफ्रा जाहाथे अक्सिजेन मोनथों प्रकृतिया मोजां जाथों बेनि थाखाय जोङो बे थांखिया बेनोसै आरो
नै बिदिनो आदायाबो दङ आं दहाय बुंदोंमोन ना लोगोफोर नोंथांमोननो टिमखौ देखायगोन होननानै टिमा नै बिथांमोनानो नै दिनै बेयाव बाहागो लाफैनाय टिमफोरा जोंना बे दंफां गायनाय टिम ओमफ्राय आरो माखासेफ्रालाय अबाव थाबोखो फैगासिनो दङ सिङाव दंबाय थायो बबेथिं बिसोरलाय सिगांथिं बिथिंनो दङ बिराद गिदिर एरिया नालाय दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन बिदिनो दहायो बुंदोंमोन ना नोंथांमोननो जोङो बेयाव माबा मोनसे गोनां खामानियाव फैदों होननानै बेनिफ्राय खामानियावथ' नोंथांमोननो दिन्थिबोखाबाय आं मा खामानियाव फैदोंमोन नोंथांमोना नायलांदो आरो दायो आङो दिन्थिलांबाय थानो नाजाबावगोन नोंथांमोननो जों बबेयाव थांनाय जायो नायलांबाय था आरोना लोगोफोर जायगाया हले बिराद मोजां दे दंफांबारिनि बिदि ओरैबायदि समायना फैनो हागोन नोंथांमोना उननि समफोराव जोङो जायगाखौ मोजां खालामग्रोनो आरो बेयाव थांखि दङ जोंहा मा होनना बुङो पिकनिक स्पट बनायनायनिबो थांखि दङ दे लोगोफोर नोंथांमोना जुदि नैबे फैबाय थानाय मा होनना बुङो गोदान बोसोर जानुवारि डिसेम्बरनिफ्राय लानानै जानुवारि फेब्रुवारिसिम नोंथांमोना बेयाव पिकनिक जाफैनो हानायनि जोङो सुबिदा खालामना होनो हास्थायदों आरो जुदि नोंथांमोना फैयोब्ला जोंहा जायगानि मुंखौ उनाव फोसावनाय जागोन लोगोफोर नायलांबाय था